जानो बाबाय। नाङा दे, एसे जाबावनो। आं जानो बाबाय होनबायना। सामसनैल' जाबाय आरो। उखैनाय मोनाखैना? माथो फुङावबो जेबोखौनो जायाखैमोनलाय? बोरोसा? मा जाखो? आं माबा खिन्थानो सानदोंमोन। बुंदो। नोंनि बस सुजुआ आंनि लोगोसो। मा? औ, आंनि क्लास फ्रेन्डमोन। आरोलाय मा जालायखो? मा होननानै खिन्थाबावनोथाय नोंनो? आरो लोगोसे सोमखोरनि जेबोमोन। मा? आब'जों सुजुजों लोगो मोनलायबा मा जागोन दे? आरो जुरियाथ'? आब'खौनो गिदों। आयु, ओंख्रियाबो माथो जि गोथाव मोदोमदों। मा ओंख्रि संदोंहाय? ओंख्रिया? सबायजों दाउ संदों। मोनबायना बिहामजो? औ, मोनजोब्बायमोन। दे होमबा ज' जादिनि। खुरदो दे। दे। मिथिया मानो जोंनि आइ बायदिथार। मोजां मोनो। जुरि, आदाजों नों खुसियैसो दंना? नोंखौलाय मा थगायनो? नोंथ' गासिबो मिथिखाजोबोआनो। आरो बेखौबोथ' मिथिगौ जोंनि हाबाया माबायदि हालोदाव जानाय। नंखायखौ मा बुंनो? नोंनि बिदा आरो आंनि गेजेराव बेबायदि जेबो सोमोन्दो गैया। मा? बिहामजो आरो बाबुनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया? बाबुजों रायलायनांगोन र'। आंथ' थांनोबो बुंदोंमोन। नोंना बिदायासो हगार हरा। आं मा खालामबावनो देनाय? जेबो लामाखौनो नुहुरा माथो। आं सोरनिथिंजाय जानो? आंथ' ओरैबो नंला हरैबो नंला। नोंनि गासैबो साजाखौनो गनायगोन आं सुजु। नाथाय आं जुरिखौ गारनो हाया। आंखौ बावदो सुजु। जुरिखौ आंसो हाबा खालामदों। सुजु, आं नोंनिल' नङा, जुरिनिबो दायनिगिरि। आयु। आंजोंल' मानो बेबायदि जायो? सोरबा आंनाव सों, गावनि मोजां मोननायखौ मोनाबा माबायदि मोनो? सोमखोर, आंनि थाखाय नों मानो गावनि मोजां मोननायजों गोजान जानो? आंनो थांगोन ना? आंनि खोथाखौ मोजां खोनासं। औ मेडाम, मामोन? आंहा खामानि दङ नोंजों। बुंल' मेडाम, मामोन? नोंनो मोनसे डिटेल्स हरगासिनो आङो, मोजां नायनानै लाग्रो। खामानिया सासे हिन्जाव नागिरनांगौ। बिनि नेम आरो फन नाम्बार हरगासिनो आं।
नों बेखौ आंनि सिगाङाव जेरैखि जायाबाबो दिहुननानै लाबोनांगौ। जागोन मेडाम। फैसाखौ जेबो टेनसन लानाङा नोङो। नेमा सुजु आंनो गोख्रैयैनो नांगौ। जेरावखि खनायाव दं नागिरनानै दिहुन। आंनो नांगौ माने नांगौ। अके मेडाम, साननानै लादो मोनबाय होननानै। दे सुजु, नों जेरावखि खनायावनो थाया मानो नैबे जुरिया नोंखौ नागिरनानै दिहुनगोन। आं नोंसोरखौ लोगो मोनफिनगोन, सिन्था दाजा। मा खालामबावनांगौ दे आं? मुलियानो खामानि होथारासै माथो। आं नोंखौ जेबो जाहोआ। मा? लोमजादों? औले आयै। आयु, माथो दहायसो मोजांथारमोनलाय। आबा, आंनाव मुलि दंदां। आं होखांबायमोनलै आयै। गोजाङोल' खोमा। आयु, हा मेलेरियासो जाखो ना माखोसै? आबा, खम्बल फिनाखै? गोजां गानोनो नागिराखैलै आयै। आयै फिसालाय। आबा, गांनै गांथाम खम्बल लेब लानानै थिनिबाव थां। दाथ' सोरांसि जाखाबायानो। गाबोन सोरांबानो नांगौबा डाक्टारनाव लांसै। हा हरखाबैनो माथो जाब्रबखो? आयै थाथ'दो होमबा। आंखौ गोरोन्थि दा बुजि। मा बेलाय जुरि? मानो रायलाया? आं दिनैनो दानो बे न'निफ्राय थांसै। जुरि, आं नोंखौ थाङोआ। नों आंखौ लाखिनो हाया। आं थांगोन, माने थांगोन। आरो जेराव नोंथ' मिथिखायो जोंनि हाबाया मा कन्डिसनाव जानाय। आं नोंखौ थाङोआ। आंजोंथ' रायलायनोनो नाङा नोङो। आरो आं थांबालाय मा? नोंहा मोजांसो। नोंहा नोंनि मोजां मोननाय दंखायो जेराव। जुरि, सोमखोर, नों आंखौ दुखु होदोंना? आंबो नोंखौ दुखु होफिनगोन। एसेल' नङा, सानफा एफा। आरो सोर बेलाय जाय नोंखौ आंनिफ्राय सेनानै लादों? सोर बेलाय?